बिनिनो देग्लायनि बे जिहेतुनाखि जोंनि माइनावस्रि सेन्टारनि लोखि फुजानि दैदेनगिरि हिसाबै आंखौ फुजा कमिटिनि आफादगिरि जोंनि सेन्टार कमिटिनि रायजो राजाफ्रा गायसंदों, सायख'नानै होनाय जादों। दा बिनि थाखायनो आंबो मोदोम गुदुङै देग्लायनि बे लोखि फुजाखौ गासै जोंनि फालांगियारि सेन्टारनि फालांगियारि रायजो राजाखौ लोगोसे लाफानानै सहाय सहयोग लाफानानै देग्लायनि फुजाखौ मोजाङै मोजां गोजोनै खुंलांनो सानदों। आरो देग्लायनि लोखि फुजानि जिथुनाखि बावनाय नेम खान्थि बेखौ जोङो जेरैहाय मुसुखा होनानै जों सिबिनाय नङा, मुसुखा होआलासिनो जोङो बे मुसुखानि जायगायाव मोनसे माइ हेन्दोखौ होनानै जों सिबिलांनाय खान्थिखौ लादों। आरो बे खान्थिजोंनो जोङो सेमोनबो सिबिबोनाय जादों। बेनिखायनो देग्लायबो बेबायदि नियम खान्थिखौनो जोङो सेमोननि बायदि नियम खान्थिखौनो लाफिनदों सिबिनायखौ। बेखौ जोङो उनाव माब्लाबाबो बे दैहुनि जायगायाव मुसुखा होनानै जों सिबिनाय नंलिया। माने मुसुखानि जायगायाव जों दैहुखौनो होनानै जों सिबिनाय खान्थिखौनो बेखौनो लाबाय थादों। आरो लोगोसे देग्लायनि जाखिनि फुजानि लाहार फाहार खालामनाय, दा बेखिनि खामानिखौ मावगासिनो दङ। टेन्ट हाउसनो होनाय डेक'रेसन बिथांमोना बेखिनिखौ मावगासिनो दं, मावनानै दासिमबो जोबाखै। मावनाया दा मावनानै गेजेर नांबाय। आरो बाखि माखासे जोंहा बे फुजानि मुङैनो गोबां आइटेम लानाय दङ। जेरैहाय जोंहा डान्स कम्पिटिसनबो लानाय जादों। आरो लोगोसे बे फुजानि मुङैनो मोनाबिलि समाव जोङो प्रजेक्ट सावथुन बेखौ नैबे जि सेन्टारनि सिथ्लायावनो बिना फैसायावनो जोङो बेखौ दिन्थिनो आखायाव लादों। बेखिनियानो। राङापारा माइनावस्रि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टार कमिटिनि दिनै फुजा कमिटिनि नेहाथारि आंखौ सायख'ना होनाय जादों। दिनै आं नेहाथारि हिसाबै जोंनि लोखि फुजाया माबोरै जागोन, बोरै खुंगोन, बिनि सोमोन्दै जोङो निउस चेनेलनो फोरमायनो नागिरदों। बेनो जोंहा माने देग्लाय गोबां सिन्ताधारानि गेजेरजों गोबां माने मिजिंजों जों फुजाखौ खुंनो नागिरदों। गामाखालि बोसोराव बे सेन्टाराव लोखि फुजा खुङोब्ला प्राय 5,000निफ्राय 7,000 8,000सिम मानसि जायोमोन। नाथाय देग्लाय बिदि नङा, जोङो 10,000निफ्राय 15,000सिम रायजो राजानि गेदारिं मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बिनि ओंथियानो जाहैबाय, बिनि जाहोनानो जाहैबाय जों देग्लाय बेहाय अपेन डेन्स कम्पिटिसन लानाय जादों। बे अपेन डेन्स कम्पिटिसनाव हमना ला जों बर'नि कालसारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो बर'नि मोसानाय, जेरैहाय ग्रुप डेन्स होनना बुङो, जमायै मोसानाय, बे मोनसे लादों। आरो लोगोसे जरा मोसानाय, बे जरा मोसानायखौबो जों कम्पिटिसन हिसाबै लादों। आरो लोगोसे सिंगेल मोसानाय, जोङो मोनथाम बिभागाव जोङो मोसानायखौ बेयाव कम्पिटिसन होगोन। बेवहाय गोसो गुदुं बादायारिफ्रा जोंनि माइनावस्रि सेन्टारनि बे स्टेजाव जौस्राङाव फैनानै गावनि मोसानायखौ बेसेबां एक्सपिरियेन्स दङ बेखौ दिन्थिफुंनानै जोंनि माइनावस्रि सेन्टारनिफ्राय प्राइज अर्थात बान्थाखौ आजावनो हागोन। जेरैहाय हानजा मोसानायाव जोङो फार्स्ट प्राइजखौ जोङो 2,500, थारमाने 2,500 होगोन। सेकेन्ड प्राइजखौ हानजा मोसानायनि थाखाय जोङो 2,000 होनाय जागोन। आरो लोगोसे जरा मोसानाय जों कम्पिटिसन होनो लादों। बेवहाय प्राइजआ जाबाय, फार्स्ट प्राइजआ 2,000, बेनिफ्राय जरा मोसानायाव सेकेन्ड प्राइज हिसाबै जोङो कमिटिनिफ्राय 1,500 थाखा सेकेन्ड प्राइज होगोन अर्थात। आरो ओमफ्राय सिंगेल डेन्स कम्पिटिसन दंबावो। बेवहाय सिंगेल डेन्सआव 1,500 थाखा फार्स्ट प्राइज आरो सिंगेल डेन्सआव सेकेन्ड प्राइज हिसाबै जोङो 1,000, थारमाने फार्स्ट प्राइज आरो सेकेन्ड प्राइज मोननैल' जोङो प्राइज होनाय जागोन। गासै
जोङो 6टा प्राइज जोङो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय होनो थाखाय जोङो थाग थिग खालामनाय जादों। बेनिफ्राय जोंहा नाइट श' थागोन। नाइट श'आव जोङो नैबे सेन्टारनि लांगोनायावनो खुलायै अपेनै माने मा होनो फ्रियै बिना टिकेटआव बिना फैसायाव जोङो प्रजेक्ट फिल्म दिन्थिनाय जागोन हरसे। बेबायदियैनो जोङो 28 तारिख सनिबार मोनानिफ्राय लानानै जोङो 31 तारिख हरसेसिम 31 तारिखसिम जोङो बे अपेन फिल्म प्रजेक्टखौ दिन्थिनाय जागोन। आरो लोगोसे जोङो मोनसे जोङो फोरमायथिनो मोननानै जों गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनगोन। जोङो बार'लाम्फा होननाय मुंदांखा थियाटारखौथ' जों आसाम हालामनि गासै बर' रायजो राजाफ्रा नुबोगासिनो दं, मिथिगासिनो दं। बे बार'लाम्फा बर'नि थियाटारा जोंनि माइनावस्रि नैबे राङापारा हालामनि माइनावस्रि सेन्टारनि लांगोना हांख्रायना लाबोनायाव माइनावस्रिनि लांगोनायावनो बार'लाम्फा थियाटारा हरथामनि हाबाफारि लानानै बेवहायनो जोङो दिन्थिनो थाम-थिम खालामदों। बेवहाय जोङो गिबियावनो फोरमायगोन दे जोङो फार्स्ट नाइटआव फार्स्ट श' खालि सनिबार खालि अर्थात 28 तारिख अक्ट'बर 28 तारिख खालि जोङो आसामनि बर'नि गेजेराव कमेडियान बिराद इन्टारेस्टिं कमेडियान प्लास सिंगार नोंथांमोना शर्ट मुभि नायनानै जाय मोजां मोनग्रा बिथांमोनाथ' निस्सय नायखायो। जायखौ प्रेक्टिकेल होनना बुङो। प्रेक्टिकेल आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे शर्ट मुभियाव मैखोम डायलगमेन अर्थात एक्टिं खालामबोग्रा बिथां अनिल होननायाबो जोंनि बे माइनावस्रि सेन्टाराव जोङो 1.5 घन्टासोनि थाखाय बार'लाम्फा थियाटारखौ जागायनायनि सिगां बिथांमोना बायदिसिना भावथिना बायदिसिना कमेडिजों लोगोसे प्रेक्टिकेला जोंनि गासै अडियन्सनि सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव मेथाइ दोंनैसो खननानै गोजोनग्लाय होफैगोन। दा बेखिनिखौ नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय। बेनिफ्राय लोगोसे जोंहा फोरमायनो गोनाङा निउस चेनेलनि गेजेरजों फोरमायनो गोनाङा बेनो जोंहा हरथामनि थाखाय जों टिकेटनि सिनेमा खालामनाय जादों। अर्थात प्रजेक्ट माने पर्दानि फिल्म जों टिकेटनि देखायनाय जागोन। बेनो जाबाय बे हरथामाव जाबाय 29, 30, 31 तारिख खालि माने जोङो मोनथाम बर' फिल्म गोदानै ओंखारनाय बेखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। मोनसेया जाबाय जांख्रिथायनि थैसाम, बेनिफ्राय मोनसेया जाबाय रोदा आरो मोनसेया जाबाय जों बर'। जोंनि राङापारा माइनावस्रिनि खाथि खाला थानाय गासै रायजो राजाफ्रा जाय बर' फिल्मखौ नायनानै मोजां नायनो होननानै हास्थायना दंमोन एबा नायनानै मोजां मोनो बिथांमोना जोंनि माइनावस्रि अर्थात सनितपुर जिल्ला राङापारा माइनावस्रि सेन्टाराव फैनानै नैबे फिल्मखौ आरो लोगोसे बार'लाम्फा थियाटारखौ आरो लोगोसे प्रेक्टिकेल आरो अनिलखौ नायनो जाय गोसो जानानै दं बिथांमोना नायफैनो हागोन। बिनिफ्राय जोङो बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे दिनैनि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो गोनां बाथ्राया बेनो जे जोङो माइनावस्रि सेन्टार इस्टाब्लिश्ड अर्थात 1978 सननिफ्रायनो जोङो जेलानिफ्राय जोङो सेन्टारखौ इस्टाब्लिश खालामदों बै समनिफ्रायनो लोक्षि फुजा बावथायखौ लोक्षि फुजा फोरबोखौ जोङो माइनावस्रि सेन्टारा गाजा गोमजायैनो खुंबोबाय थादों। आरो दिनैनि दिनाव जोङो गोग्गानो गोनां बाथ्राया बेनोदि फैयै जोङो दिनै 45 बोसोर दिनै खुंगा 45 बोसोर जागोन। बे 45 बोसोराव जों साबसिनै माने गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों सेन्टार कमिटिया। थांनाय समफोराव जोङो मा दिन्थियोमोन, जेरैहाय जोङो बर'नि ख्रिस्टि मोसानाय बेबादि लाबोयोमोन, दिन्थियोमोन रायजो राजानि गेजेराव। आरो माबेबा बोसोराव
मेजिक सन अर्थात मेजिक सन लाबोनानैबो जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनाय जायोमोन नाथाय देग्लाय जों बेखौ बे हाबाफारिखौ लायाखै जोङो नैबेयाव अपेन डेन्स कम्पिटिशनखौ लानाय जादों बेखौ लानायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि ओनसोलाव सोरबा एक्ट्रिस जाहैनायनि सोरबा एक्टर जाहैनायनि सोरबा सिंगार जाहैनायनि जाय जाय उन्दै उन्दै गथ'फ्रा मिजिं दङ बिथांमोननि मिजिङा सिमाङा मोगथाङाव जाहैगोन बेबादि बिनि थाखायनो जोङो बे जाहैथों बेखौ साननानैनो जोङो बेबादि डान्स कम्पिटिशनखौ लानाय जादों अर्थात डान्स कम्पिटिशना जोङो माबानिफ्राय जागोन 12टानिफ्राय माबानिफ्राय 29 तारिखनिफ्राय 31 तारिखसिम जागोन बेखिनि जोङो 29 तारिखनिफ्राय 31 तारिखसिम अर्थात सानथामखौ जोङो डान्स कम्पिटिशन होनाय जागोन बेखिनियानो आं दिनै बारा गोलाव बुंलिया निउस चेनेलनि बेयावनो बे चेनेलनि गेजेरजों जों फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि रायजो राजा माइनावस्रि हालाम एबा गासै बर' रायजो राजाफ्रा सोरबा सोरबा साननो गोनां जेबो गैयादि बे फुजाया माबा मोनसे हुलस्थुल परिबेस बा माबा मोनसे गिनो गोनां परिबेस जानो हागौ बिदि जानाय नङा जोङो बोसोरे जोङो फुजाखौ प्रखाखननिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय पारमिसन लानानैसो जोङो खुंनाय जाखायो बियो पारमिसन लानाय हाबाफारिया अलरेडि जाखाबाय बेनिखायनो बे बिथिङाव जोंहा रायजो राजानो फोरमायनो गोनाङा बेनो गासै रायजो राजाफ्रा जिंगासिनो गोनां जेबो गैया राजाखौ गासै जोङो माइनावस्रि हालामनि रायजो राजा एबा राङापारा हालामनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो कमिटिनिफ्राय जानानै मोजां आब्रुथियै मोजां आखु दिन्थिनानै फुजाखौ नायलाङो आरो फुजाखौ नियम निति कमिटिया माखासे दाना होनाय बा फोरमायना होनाय नियम निति दङ बे नियम नितिखौ फालिनानै बयबो फुजा नायगिरि एबा कालचार नायगिरि एबा गासैबो रायजो राजा नोंथांमोना मोजां आखु दिन्थिनानै नायलांगोन जों बेखौ कमिटिनिफ्राय खावलायनाय जाबाय नोंथांमोना बे बाहेरनिफ्राय जुदि माबा मोनसे सोद्रोम गैयै आखु दिन्थिफैयोबा बेनिफ्राय नोंथांमोना माबाफोर राहा लानायनि बेबस्था लागोन जोङो फोरमायबावनो गोनाङा बेनोदि बे बाहेरनिफ्राय सोद्रोम गैयि आखुथाय दिन्थिग्रा बेबादि सासे सानै लोंनानै जानानै फेग्रा मुवा लोंनानै जानानै जुदि बेयाव दिन्थियोबा जों बेखौ कमिटिया भलन्टियार्स हिसाबै जोङो पार नाइट मोनसे 24 घन्टानि थाखाय जों 12 जन करि जों मोनफा सानाव तारिखआव जोङो भलन्टियार्स दाना लाखानाय दङ आरो बिथांमोनानो बेखौ मेनटेन्स खालामगोन आरो लोगोसे जों हानायखिनिखौ कमिटिया भलन्टियार्सआ जोङो बुजायनो कन्ट्रल खालामनो नाजागोन अथ'स' जोङो बिथांमोना जोंनि कमिटिनि कन्ट्रलखौ बा बुजायनायखौ जुदि मानिया जों बिथांमोन सोरबा बेबायदि दुष्ट बिथांखौ जोङो पुलिस प्रखाखननो जनायनाय जागोन